Hai लोगोफोर भुमरागुरि दलं नायनोबा आरोना आं दिनै बेरायनो फैदों आंजों लोगोसे नायफालांदो बेनो आरोना भुमरागुरि दलंआ इथिंजाय मोनसे बुरलुंबुथुर दैया बेनो आरोना नोंसोर ना बोनबाय थादों आरोना दैयाव ओरैनो दलंआ मोननैबो बिराद समायनाखा नुखादों आं दिनै बिराद मोजां मोनखादों बेरायनो फैनानै बैथिं थाबायनो मोनबा बिराद गोसोखौ गोजोननाय मोनखायो आरोना दलंआ बिराद समायना नुखादों आंनि हौवायाबो बेरायनो फैदों आरोना दिनै बिराद खुसिखा आरो बेरायनो लाबोनायखाय सप्तायाव खनसे बेरायनो लाबो बिराद गोजोननाय मोनो आरोना दलंआ बिराद समायना नुखादों आरोना बिराद समायनाखा एकदम बिराद मोजां नुखादों आरो आङो ना गाहायाव बिदि दलंनि गाहायाव बेरायनो फैनो मोननानै ब्रह्मपुत्र दैया बेनो आरोना लोगोफोर नायनानै ला बिराद समायनाखा लोगोफोर बेहाय पिकनिकबो जानो फैनो हागोन आरोना बेहाय मानसिफ्रा पिकनिकबो जानो फैयो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर बिराद समायनाखा नै बाय